डिपार्टमेंट्स और उन सबका सजेशन लेकर के ड्राफ्ट बनाया है। सिंस कोकराझार ड्राफ्ट इज ऑलरेडी पब्लिश्ड ऑन 10 अगस्त, तो 2 महीना तो पार हो गया है इसको, बट अभी तक हमारे पास वापस गया नहीं है। इसको आप लोग सब बैठ करके कोकराझार के जो भी स्टेक होल्डर्स हैं उसको बैठ करके नया जो गाइडलाइंस आया है, नतून जो गाइडलाइंस है ये मोटे अपना लोग मास्टर प्लान को बनाई तक PWD बाकी स्टेक होल्डर पब्लिक और किसी जगह किंवा इंडस्ट्रियलिस्ट माने इंडस्ट्रियल एसोसिएशन আছে, কালচার আছে, স্পোর্টস আছে, এই গোটেই কথাখিনি সামৰি তাক ড্ৰাফটতে ঠিক কৰি আমাক পঠাই দিয়ে। আৰু বাকি য'ত মানে ইয়ে আছে only Udalguri sir assessment to hoi gol eta sir Udalguri pilot hisabe sir bibhagor phalor pa sir ami second step to kori asu geo tagging to sir okol Udalguri hoichile sir heikane sir Udalguri apnai sir नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटीएम सार्भिस हिटाची एटीएम एन्ड टाटा इन्डिकेस एटीएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटीएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।